हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलनिफ्राय गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बे जाबाय वाक इन इन्टारभिउ डाइरेक्ट नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होनो हागोन थांनानै आरो बेवहाय एग्जाम जानाय नङा डाइरेक्ट नोंथांमोनखौ बाहायबा लानाय जागोन आरो बे जाबाय डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिया इनभाइट खालामदों क'क्राझाराव नोंथांमोना NHMनि आन्डाराव मावनो मोनगोन आरो बे पस्टआ जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर लेब टेकनिशियान आरो क्लिनार आरो लकेसना क'क्राझाराव जों गासैखौबो नायगोन डिटेल्स अफिसियेल नटिफिकेसनाव दा बेवहाय एप्लाइ खालामनोबा 8 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो दा जों थांनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेखौ इनभाइट खालामदोंमोन NHMनि आन्डारनिफ्राय नोंथांमोना NHMनि आन्डाराव बेहाय मावनो मोनगोन कन्ट्रेक्ट जबखौ बे जागोन कन्ट्रेक्चुवेल जब जागोन आरो बे जाबाय डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटिया क'क्राझारना इनभाइट खालामदों जे COVID-19नि थाखाय डिउटिस नोंथांमोनखौ लानाय जागोन बा COVID-19 डिउटि नोंथांमोनखौ होनाय जागोन जायफोरा बेहाय जबखौ मोनगोन दा बे जायगाया जाहैबाय जेराव नोंथांमोनखौ इन्टारभिउ लानाय जागोन कनफारेन्स हल बेवहाय नुदों नोंथांमोना बेवहाय कनफारेन्स हल नुदों कनफारेन्स हल जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस हाब्रुबारि केम्पास नोंथांमोना बेहाय नुनो मोनदोंना बे जाबाय निउ फ्लाइअभार खाथियाव दङ क'क्राझाराव बेनि डेटआ जाहैबाय 3 मे नोंथांमोना 3 मेआव थांनानै इन्टारभिउखौ होनो हागोन दा जोङो पस्टखौ नायोब्ला सिरियेल नाम्बार 1आव जों मोनबाय बेनो जाबाय लेबरेटरि टेकनिशियान दा बेवहाय नोंथांमोना इन्टारभिउ होनोब्ला HS पास खालामनाय जानांगोन साइन्सनिफ्राय आरो बिनिफ्राय 1 इयार डिप्ल'मा खालामनाय जानांगोन मेडिकेल लेबरेटरि एबा टेक्न'लजिनिफ्राय नोंथांमोना खालामनाय जानांगोन गभर्नमेन्ट इन्सटिटिउटनिफ्राय बिनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ 18 इयार्स खमसिनानो आरो गोजौसिना 40 इयार्स ओमफ्राय बिनि भेकेन्सिया 25 जन दङ आरो दरमाहाखौ मोनगोन पार मान्थ 16,500 दा नेक्स्टआव जों फैबावबाय दा नेक्स्टआव जों फैयोब्ला मोनदों बिनि पस्टआ जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर दा बेवहाय नोंथांमोना बेवहायबो HS पास खालामनाय जानांगोन बिनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन ओमफ्राय बैसोआ एखेयानो ओमफ्राय दानिया बिनि दरमाहाया 11,500 जागोन आरो भेकेन्सिया दङ बेवहाय 40 थ' गोबां पस्ट दङ 40 दङ ओमफ्राय जों थार्डआव फैबाय थार्डआव फैयोब्ला बिनि पस्टआ जाबाय क्लिनार्स नोंथांमोना बेवहाय 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हायो ओमफ्राय प्रिफारेन्सआ जायफोरा हस्पिटालाव मावखानाय दङ क्लिनार्सआव नोंथांमोना बांसिन मोननाय जागोन प्रिफारेन्सखौ ओमफ्राय बिनि भेकेन्सिया 35 दङ दा नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड नोंथांमोना थांनानै होखानाय डेटआव थांदो 3 मेआव नोंथांमोननि इन्टारभिउआ जागोन ओमफ्राय गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानानै नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट होनानै साबमिट होनांगोन ओमफ्राय नोंथांमोननि इन्टारभिउखौ लानाय जागोन 10थानिफ्राय लानाय जागोन दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बुजिबायब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो